सायख्लुम होनो हालिया आं नोंनो खन्थाइनि मुं बियो सायख्लुम होनो हालिया आं नोंनो मानोना सम सम बिसोरो आंखौ फोजोबस्रांनो नागिरो गिथाव बाथाव सिखा खंखाइजों अरनबारि सिं सिं हाबसोखोमानानै आं थाब्लाबो हाग्रा बंग्रा गासोम गासोम फैनानै लांसुनियाफ्रा आंनि आखाइ आथिं देहा दानस'फ्लेनानै सिगुनफोर बायदि दोगोन दोगोन जानो नागिरो सायख्लुम होनो हालिया आं नोंनो दाख्रायनाय गोरबोनि सायर' मोखां जेराव नोंनि सोबख' सोबख' गैजारोङिनि लोंनाय थैजों लुफबनाय थाखो थाखो न' आं थावरिनो हाया बिनि साखाथियाव गेसेव गेसेव मोनामग्लुंनाय नोंनि लुन लुन उदै थाबायस्लिंनो सोलोंजेननाय खुदियानि मेगनाव बिमानि लांदां खाफालनि रिफिखननाय थेवबोदि अननाय गैया नोंनि गोरबोआव दिनै थिं थिं सान्दुङाव नों थावरिनो हायाखै हालाय हाफाय जानांदों नों आंनि सायख्लुम नागिरनानै गांसे बिलाइनिब्लाबो दोंसे देन्थानिब्लाबो सायख्लुम नागिरनानै दिनै नों हालाय हाफाय नाथाय सायख्लुम होनो हालिया आं नोंनो रोजासे सुबुंनि आगान सोरलिं बोरलिं गंसेल' थोरसिनिनो उखुन्दै साग्लोबनाय अख्रां बयनिबो खुगाया लांसुनियानि मोनामनाय सैमा सियालनि बाज्ल'बायनाय नोंसोरनि गोरबोफ्राबो दा बेनिनो मोनफा मोनफा महर मानोना नोंहा जिब जुनार दंफां लाइफां जेनिबो फारसे अननाय गैया रोंगौल' नों फोजोबस्रांनो आंनि देहा मोदोम दानस'नो बेनि अनगा माथो दंबावो खुगाजों बुंनो हायै रावफ्रा मोदै जानानै बोहैदों आंनि बिखा गावलांनाय सोदोबफ्रा सेवहांगार जानानै गोमोरलांदों थेवबो नाथाय जेबो बुङा आं खुगाजों मानोना आं बबा आं फांसे दंफां आं राव रोङा नोंबोदि बेखौनो हास्थायोसै रजे आं बबा जानानै थानायखौनो नोंदि लुबैयो सिनाय हायै बै उदखारिफ्रा दालाय दासा आंनि गासिबो हारिखौनो खोन्दो खोन्दो खालामनानै सायखं गैयै बालाहामायाव गारनानै दोनहैबाय साहिरा गोमालांनाय नोरजिया होनना बेखौबो दिनै नायख्लेङासैबो नों बेखायनोथ' आं दिनै निखावरि बेखायनोथ' आं दिनै नोंनो सायख्लुम होनो हाया जानांबाय गोजां बोथोरनि रोहो रोहो जोंनाय अर सायनो लांसुनिया गोरबोनि गोजांनाय होखारनो आंनि आगोमा बन्थ' सोलेरखौबो नों गोलोमस्राव लायजासे हाया गारा जावफुनानै लांबाय आं दा रोदा अरबावनो माबोरै जेराव आं दिनै थिं थिं सान्दुङाव खांख्लाब जानाय आथिङाव सेन्देल गैजायै गोजान लामा हान्थिबोनाय हावरिया बिबायारिनोबो सायख्लुम होनो हाया जानांबाय दुखु जानांबाय दाहा जानांबाय मानोना आं फांसे दंफां मुं लानानै दालाय दासा थासे थानानैबो नोंजों इनाय अनागार खालामजाबाय
दालाय दासा आंनि खोन्दो खोन्दो दानस' जाबाय आरो आं दिनै मनस्मया रावनोबो सायख्लुम होनो हाया जानांबाय। खुलुमबाय। बे खन्थाइया फांसे दालाय दासा दानफाय जानाय दंफांनि दाहा खन्थाइमोन। बे खन्थाइखौ हयथ' आङो 2018आवनो लिरदोंमोन, थेवबो दिनै मुलुगनां आबहावा सानखाय आङो बे खन्थाइखौ बेजों रिलेट जानाय बायदि मोनबाय नालाय, एसे मिलायनाय बायदि, बेनिखायनो आङो बे खन्थाइखौ दिनै नोंथांमोननि सेराव आवरायनानै होबाय। जुदि माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना निमाहा होगोन होननानै मिजिंथिबाय। लोगोसेनो दिनै 5 जुन मुलुगनां आबहावा साननि नोंथांमोना बयबो न'खराव गावबा गावनि न'खराव फांफा फांफा दंफां गायदों बा गायगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय। मानो होनोब्ला जोंनि बुहुमनि आबहावाखौ जों साखोन सिखोन बा गोजोनै लाखिनाया जों बयबो साफ्रोम नोगोरारिनिनो बिबानखा। मानो होनोब्ला जोंनिनो बुहुम, जोंनो बेखौ समायना खालामनानै लाखिनांगोन। जों जेसेबां दंफां दानफायगोन एसेबांनो जोङो सान्दुंजों मोगा मोगि जानांगोन, दुंनायखौ जोङो सैज्य खालामनो हानाय नङा। दा बे साननैसोथ' बिराद सान्दुं दुंगासिनोखा, मानो होनोब्ला बुहुमाव दंफां लाइफां खमायलांगासिनो, पलिउसन बारा जागासिनो, बेफोरनि थाखाय जादों जानो हागौ। थ' बेखायनो आं आसा खालामो नोंथांमोना बयबो फांफा फांफा दंफां गायगोन, लोगोसे आबहावाखौ साखोन सिखोन खालामनानै लाखिगोन। नाङा फाङा दंफां दानफायनायखौ नोंथांमोना सानै हयै दंफां दानफायनायनि आगोल जाहाथे नोंथांमोना सानै हयै खामानिखौ मावो। मानो होनोब्ला नाङा फाङा दंफां दानफायनाया जोंनि आबहावाखौ गुबुंले खालामो। बेनि थाखायनो बे खन्थाइखौ आं एसे गोरोबनाय बायदि मोननायखाय दिनै आवरायनानै होनाय जाबाय। जोबनायाव मा बुंबावनो, मुलुगनां आबहावा सान 5 जुननि नोंथांमोन बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरबाय। गोजोन्थों।